बारग' एनडिबिआरनि गेजेराव उफ्रा बिसायख'थिखौ लानानै मा सोलिगासिनो दं? बे समाव नोंथांमोना नुनो मोन्दों बारग' एनडिबिआर हान्जानि गेजेरावनो साननैसो सिगां इउपिपिएल दोलोखौ उफ्रा बिसायख'थिनि थाखाय आबुङै मदद होनाय जासिगोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोसावनाय जाबाय। बे बाथ्राखौ लानानैनो बारग' एनडिबिआरनि गेजेराव हान्जानि गेजेराव आलादा आलादा खौरां मेल लानानै आलादा आलादा बाथ्रा बुंनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो साननो गोनां बाथ्रा, एनडिबिआरनि गेजेराव गैया नामा खौसेथि? ना बारग' एनडिबिआरनि हान्जाया गाव गावनि लिडार एबा दैदेनगिरिफोरनि बायदि सोलिया नामा? आरोबाव जाबावगोन नामा एनडिबिआरनि गेजेराव गावस्रालायनाय? बे बाथ्राखौ लानानै उदालगुरि जिल्ला एक्स एनडिबि वेलफेयार एसोसिएशननि आफादगिरि डि हारिमु बिथाङा मा फोरमायखो मिथिना लानि। हानजादों नङा मैयानि थारिखआव जोङो नुबाय साब्रै साबासोनि सावगारिनि बा साब्रै साबासो एनडिएफबिनि सानैसो दैदेनगिरिफोरा मेल प्रेस मिटनि गेजेरजों फैबाय थानाय उफ्रा बिसायख'थियाव इउपिपिएल बिजाथिखौ देरहाहोगोन होननानै बिथांमोना जिबायदि प्रसाद खालामबाय, नाथाय बे गिदिर मोनसे थांखिनि सायाव सोनारनानै जोंनि दैदेनगिरिफोरा जोंनो सावरायाखै। बिथांमोना गावनि गोसो बायदि गावनि गोसोआव मा सानदों बेखौनो बिथांमोना प्रेस मिट खालामनानै फोरमायदों। दिनै रायजो राजाफ्रा सरकारनि हेंथा माने जोङो सरकारनि हेंथाथ' नङा, जोङो सरकार जायानो सरकार दैदेना मानो जों बिनि हेंथा नङा, जोङो सरकारखौ खावलायदोंसो जे जोंहा जिखिनि बारग' एनडिएफबिफोरनि हमायसा दङ दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे 50सोनिबो बांसिन जोबथेसालियाव जोबजानानै दङ। बिथांमोनखौ उदां खालामनायनि थाखाय जोङो सरकारखौ कुटार खावलायदोंसो। नाथाय जोङो माजि हमाय खुद्रि सारदों, माजि हमाय सुबुं गौमा होज्रि खावनाय हाबाफारि लादों, बिनि गेजेरजों जोङो सरकारखौ नारसिनदों, सरकारखौ जोङो खावलायदों। नाथाय नैबे बिटिआर सरकारा जोंनि खुद्रि सारनाय जोंनि दावहाखौ पजिटिभाव लानो हायाखै। जोङो खावलायदों नोंथांमोना पजिटिभाव ला, जोंनि हंग्राम खालामनाय जोंनि दावहाखौ नोंथांमोना पजिटिभाव ला। जे बुंबानो जाबाय बिथांमोना आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जे रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ थाबै हगारदो। हनै बर' रायजो राजाफ्रा आन्दलन खालामनो हमबाय, हनै बारग' एनडिएफबिफ्रा दावराव दावसि खालामनो हमबाय, थाबैनो हगारदो। बेबायदि बिथांमोना पजिटिभलि मेसेज होनांगौ आसाम सरकार आरो भारत सरकारखौ। नाथाय जोंखौ आदारवाइज लागासिनो दङ, बिथांमोना जोंखौ गिगासिनो दङ। मा होननानै गिदों बेखौ जों मिन्थिया, जोंखौ पजिटिभाव बिथांमोना लानो हायाखै। नाथाय आं दिनैनि तारिखआवबो खावलायगोन जायफोरा सरकारखौ दैदेनदों, नोंथांमोना सरकारखौ मोजाङै दैदेननायजों लोगोसे बारग' एनडिएफबिनि हमायसाफोरखौ समाधान खालामनो थाखाय आवगायबोनाया मोजां आरो जोंनि हमायसाखौ पजिटिभाव दोननानै खामानि मावोब्ला रायजो राजाजोंबो बाख्नाय जागोन। बिटिआरआव गोसो बायदिथ' नङा, जोङो थांनाय जिखिनि सुक्ति खालामबाय बे सुक्तियाथ' मोनसे एकर्ड नङा, बियो भारतनि संबिधाननि सिङाव मोनसे एकर्ड खालामनाय, बे मोनसे एकर्ड गोरोबथा नङा, बे मोनसे एग्रिमेन्ट, बे मोनसे डेभेलपमेन्ट पेकेज। जाय डेभेलपमेन्ट पेकेजनि गेजेरजों इउनिभारसिटि, अबावबा फ्लाइअभार, अबावबा स्कुल कलेज बेफोरखौ मोन्दों आरोखि। दा बिनिखाय बे मोनसे डेभेलपमेन्ट पेकेज, बे पेकेजखौ मावफुंनायाव जोंहा बादा गैया। नाथाय बे सुक्तिनि गेजेरजों माखासे बर' जाथिया खहा जानो थांनायखौ जोङो बादा होदों। जेरै गामि दानख'नाय दङ, बेबायदिनो मोननै मोनथामसो क्लजफोर दङ। दिनै जेरै एनडिएफबिनि केसफोरखौ मोननै आयदायाव रानदों, हाइनास क्लास आरो नन हाइनास क्लास, बेफोरबायदिखौ जोङो सोंखारिदों। जेनेरेल एमनेस्टिनि गेजेरजों साफ्रोमबो एनडिएफबिनि केसखौ निमाहा होनांगौ होननानै जोङो खावलायबोगासिनो दङ। गणेश कछारिया फैबाय थानाय समाव 75,000 भट लानानै देरहागोन बे समस्तिनिफ्राय। बेखौ बिथांमोना बुंगोन, इउपिपिएलआ खैथा भट मोनगोन बिथांमोना बुंगोन, बिनि सोमोन्दै इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनाव कुइसनखौ खालामबानो जाबाय। नाथाय जों गणेश कछारिनि जानानै खामानि मावदों, जिहेतु गणेश कछारिया 75,000 भट लानानै फैबाय थानाय 30 तारिखआव जानो गोदाव सोराव जानानै दङ। जे उल्टां पाल्टां खालामबाय थानायखौ, बेनिखाय आङो खावलायो जों एनडिएफबि आरडि ग्रुपनिफ्राय रावबो गोनो गोथो जानो प्रयोजन गैया। जों सिगांनिफ्राय जिहेतु बिपिएफखौ सापर्ट खालामबोदों, जों सैथोथायाव जोङो गाबथानानै दङ आरो अरायसम जोङो सैथोआव गाबथागोन। मानोना थांनाय बोसोरनि जानुवारि 27 तारिखआव जि एनडिएफबिजों जानो गोनां सुक्ति एबा एकर्डमोन, बे एकर्डखौ
1 नम्बर प्रमद बर'आनो जोंखौ गाब्र' होबाय बेनिखाय जोंहा दुखु मोननाय दङ गोलाव सम एनडिएफबिनि जानानै बर' हारिया संग्राम खालामबोबाय दुखु दाहा लाबोबाय बे गासै दुखु दाहाफोरखौ बिथाङा दैयाव थांहोजोबनाय बायदि जोङो नुदों जायनि थाखाय जोङो इउपिपिएलखौ सापर्ट होनो हाया आरो बेराफारसेथिं इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरनि खुगानिफ्राय जों बेखौल'सो खोनायो जे भुवा प्रतिश्रुति नंखाय रादाय होनाय रायजो राजाफोरनो बिनिखाय जोङो इउपिपिएल दोलोखौ माब्लाबाबो जोङो सापर्ट खालामनो हाया थोंजोङै जोङो फैबाय थानाय बिसायख'थियाव सोर माखौ सापर्ट खालामो बेयाव बुंनो गोनां खोथा गैया नाथाय जों जिखिनि फिल्डआव खामानि मावगासिनो दङ जों थोंजोङै बिपिएफखौनो हेफाजाब आरो मदद होनानै खामानि मावगासिनो दङ जोंनि नुनाय आरो जोंनि खामानि मावनायनि गेजेरजों जोङो बेखौ फोरमायनो हायो जे थांनाय गोलाव सम जोङो गसाइगाव समस्तिनि थाखाय खामानि मावदों आरो ग्लोब ग्लोब बेवहाय बर' रायजो राजाफोरजों लोगोसे गुबुन गुबुन जाति भाषा धर्मलम्बीफोरा बिपिएफनि नांगोलनि सावगारियाव भट होनानै देरहाहोनो थाखाय दिनै जानजि खाफ्रादों आरो दिनैनि तारिखाव आङो नैबे तामुलपुर समस्तिनि सिङाव दङ जेरावनोखि बिपिएफआ बेयावहाय बिजाथि गैया थेवब्लाबो जाय जनाखि उदां बिजाथि गणेश कसारि बिथांनि थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ जोङो दले बले गासैबो ओनसोलाव हाबनानै तामुलपुर ओनसोलावबो खामानि मावदों आरो जोङो नुदों जे दिनै अपसन गैया जादों रायजो राजाफोरा जायफोरा बिजेपि खालामदोंमोन बिथांमोनाबो अपसन गैया जायफोरा बिपिएफ खालामदोंमोन बिथांमोनाबो अपसन गैया रायजोफोरा बहा भट होगोन बेयाव आदां गादां आरो गोनो गोथो जानानै दंमोन बे गोनो गोथो जानायखौ जों दिनै क्लियारिफिकेसन होदों जे फैबाय थानाय समाव जाहाथे हेलिकप्टारनि सावगारियाव भट होनानै गणेश कसारिखौ देरहाहोयो बेखौ जोङो दा मोनफ्रोमबो गामिफोराव आरो दाब दाब जायगाफोराव थांनानै जोङो बेबायदि फोसावदिंनाय मेलखौ लागासिनो दङ आरो जों नुदों गणेश कसारिया देरहानायनि लामायाव ब्रह्मआ गुबुन गुबुन रोखोमनि सानाय सुनाय गोनां सुबुंफोरनि थाखाय फाहामथाय होनाय जायो जेरै जान्जि सानाय हान्थु सानाय गोदोना सानाय आदै सानाय आफादावदै सानाय जानजि जरा सानाय खर' सानाय सिनस्रि जरा सानाय बैफोरबायदि सुबुंफोरनि सानायफोरखौ फाहामथाय होबोगासिनो दं सोरबाफोर बे बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरा बे खाबुखौ लानो हागोन गोबां मिन्थिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738